खुलुमबाय हायेननि खौरां इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आं बरायहरबाय। आं दिनै दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। खन्थाइनि मुङानो जादों आयु कर'ना। आयु कर'ना मा एसे गिथावना मुलुगनि सुबुंफोरखौ नों खमखि होबाय। लाख लाख सुबुंफोरखौ अबथिरा बुथारबाय। अनागारि चाइनाया जोनोम होनानै थाबैनो मुलुगावनो गोसारनानै इउरप, आमेरिका, भारत गोबां हादराव खालामबाय नों बेसेबा दावराव। आयु कर'ना मा एसे गिथावना मुलुगनि मानसिफोरखौ थाहोबाय नों दरजा फांथे लाख लाख सुबुंखौ बुथारबाय हां खोमाना। आयु कर'ना मा एसे गिथावना गेदेर उन्दै रैखा गैया रावबो बिनिफ्राय बिनियावसो थाबो गन्थं खुगाजों हाबो हां लामा गोथे होजोबो। आयु कर'ना मा एसे गिथावना आलाय सिलाय खालामबाय रोजा रोजा खुदिया मावरिया जाबाय। सोरनिबा खाफालनि सिन्दुर गोमोरबाय सोरहाबा थैबाय बिमाय सोरहाबा थैबाय बिफा सोरहाबा थैबाय फिसाय सोरहाबा बिसि थैबाय बिदा फंबाय बिब' बिनानाव थैलांबाय सुबुं माहारिया दिनै आलाय सिलाय। आयु कर'ना मा एसे गिथावना थांना थानायनि राहा नागिरना हाथाय बाजाराव पुलिसनि लावथिजों बुजादों सोरहाबा मोनजायैनि थैनांदों। गैलिया हाथाइसालि फरायसालि मावखुलि जायगा थोलिया देहा फाहामसालि दावराव हमै गोथैसालि। हे इसोर मा पापनि खिथेर लाखो नों सुबुं माहारिखौ मा दायनि साजा होखो। आयु कर'ना एसे अनहरदोना लादो नों बिदाय निमाहा होदो दे सुबुंनि दाय। खुलुमबाय। नोंथांमोना खन्थाइखौ खोनानानै माबायदि मोनखौ लाइक खालामदो, कमेन्ट हरदो आरो हायोब्ला शेयार खालामदो। गोजोन्थों। खुलुमबाय।